Hello, hello, hello. Hello. Apa खारफिनखो? जोंनि लाइफआव मानसि गैयालै, मानसि गैया। गाबनांसिगोनसो मा बुंनो आरो। खबर गाज्रि। नोंलाय दानि लाइफ फैनो होननायालाय मानो फायदि? मानो मिथियालै मानो रावबो गैया दाबा। जों आरो मानसिफोरानो दा गुराना ओंखायनो मानसि फैनो नागिरा जोंनाव। नोंना मानो रावबो फैला दा आं मा बुंनो। नोंनि लाइफआव इन्थन जाबाय दा मानो फैला आंनि लाइफआव। दिपालिनि आर्निंखौ नायनि दै नोंनि आर्निंखौ नायनि। नोंनि आर्निंखौ नायनि दै। नोंनि आर्निंखौ नायनि इउटुब आर्निंआ ओरैनो बेसेबां जाना दङ। रादै थाथ' दिपालि नोंनि ससियेल ब्लेडनि आर्निंखौ नायनि बेसेबां। मोजां देखायदो।
नोंनि इउटुबारनि नायनोलै नोंनि इउटुबारनिखौ दिपालि बर' होमबाबो जयेन जासिगोन दां नायनोसै मा जायो। नोंनि ससियेल ब्लेड आर्निं नायनि ओंखारनो सोर सासेनि लाइभआव जयेन जानो र' नोंनि ससियेल माबा इनकामखौ नायनि आं नोगोरा नोंनिया $1 नोंनि इनकामा लै मा बुंनो आरो C+ इनो नोंनि ससियेल ब्लेड इनकाम नुदोना नुवाखै नुदोना दिपालि बर' 1.68K नोंनि मोजांखौनो नुवाखै माथो सानसेबो मोजां माने नै नोंनि ससियेल ब्लेड इनकामा नायनो रोंगोना रोङामोन माथो 78सो जानांगौ माथो 67 नंगौना नङा नों नंगौना नङा नंगौना हेलौ नो खोनादोंना खोनायाखै कारनाजित गेमिं हेलौ मा खबर मा खबर कान्ट्रिफोरखौ होथ'वाखै दिपालिया ना पसंद क्या है क्या मेरे प्रोफाइल को करनाजीत मेरे प्रोफाइल को पसंद किया है क्या फ्यूज का नशा नहीं भाई नहीं हम ऐसा नशा नहीं करते हम ऐसा नहीं करते भाई
देख भाई, कैसे हो भाई तुम? एक वॉइस चेंजर लगाओ। ओके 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 ओके। वॉइस अच्छा नहीं लगता है क्या? बुरा है क्या मेरा वॉइस? नहीं तो लोगों की साथ प्रैंक हो जाएगा। सभी लोग मेरे को लड़की समझते हैं भाई। कैसे हो, खाना वाना खा लिया है क्या? खाना वाना खाया कि नहीं खाया भाई? पढ़ने जा रहा हूँ। कहाँ भाई कहाँ? शौचालय नहीं है क्या? शौचालय, शौचालय में करो। स्वच्छ भारत, स्वच्छ भारत अभियान को तुम मार डालोगे मोदी जी को। स्वच्छ भारत अभियान तो कैसा होगा भाई? स्वच्छ भारत कैसा होगा तो? टिंकी में भुट्टी कर कर रखो।